Rendisaलाय नोंनोबो बिसिबां नांगौ? Hello guys, आंहालायनो रेन्डिसो खोनादोंना? नुगोन र' आं होगोन आंलायनो रेन्डिसो। हाय हेलौ लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनाथ' बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो बुजिखाबाय नङा होमब्ला भिडिअ मानि थाखाय जागोन। थ' होमब्लालाय लोगोफोर बारा पेक खालामबाय थालिया आरोना थ'दो होमब्लालाय बिदिब्ला डिसक्लेमारखौ लागायदिनोसै। से होनदों नोंना खिथुआ बिराद गिदिर। ओरैबायदि इन्टारेस्टिं आंबो मिनिनोसोबो ओंखारोबो मा होनब्ला हारसिंनो बिराद मिनिग लांनानैबो लाबाय आङो सम मोनसे आरो ओरैबायदि ना मिनिथावनासो। आंनि बे भिडिअखौ बिनानाव रिमिसा इस्लारिया नुब्ला आंखौबो गुन्दासो होनलायलांगोन दा बिदि मिनिनो ओंखारलांबाय दे गाज्रि मोना दे आंखौ बिनानाव रिमिसा इस्लारि। आं मानो होनबा नैबे भिडिअखौ नोंथांनि बे भिडिअखौ फेसबुकआव फ्राय मोननानै आं बे भिडिअखौ थानो हायैला आं बे भिडिअखौ खालामबाय आरोना नोंनि बे भिडिअखौ लानानै ओरैबायदि मिनिथावना गाजा आंबो ओरैबायदि मिनिनो ओंखारबायना हारसिंनो जा फाग्ला बायदि मिनिबायलै आं गयदोनोबो। थ' होमब्लालाय लोगोफोर नोंथांमोना बे आं बुंनायखौ जायाबो जानो हागौ ओंखायनो आं नोंथां बे बिनानाव रिमिसा इस्लारि बुंनाय बाथ्राखौनो नोंथांमोना खोनासंलांदो आं बिथांनि भिडिअखौनो नोंथांमोननि सेरावहाय दसे क्लिपखौ देखायना होलांनि आरो थुदो नायलांदो। रेन्डिसालाय नोंनोबो बिसिबां नांगौ? Hello guys, आंहालायनो रेन्डिसो खोनादोंना? नुगोन र' आं होगोन आंलायनो रेन्डिसो। थाब्ला गथायनानै होनाय जायो। खिथुआ मासे गिदिर। क्या बोला तूने? नहीं पहले क्या? खिथुआ मासे गिदिर। आरो बै बिसनाया नुबाय थानाय बिसनाया बबे हटेलनि? थ' भिडिअखौ जोबजासिम नायदो। से होनदों नोंना खिथुआ बिराद गिदिर। मोगथाङाव नुबाय नामा नों आंनि खिथुआ गिदिर ना फिसा? मानसिया जेरै खिथुआबो एरै जागोन। प्यारी समझ गई। महरा जेरै मोदोमफ्राबो बेबायदि जागोन। नोंहालाय मालायनि खिथुखौ गिदिर फिसा होननानै सेलेक्ट खालामनो नोंलायसो नों आंनि बयफ्रेन्ड ना नों आंनि फंबाय ना बिदा ना न'खरनि मानसि? गर्लफ्रेंड है नोंजों बिदि खिथु गिदिर फिसा सेलेक्ट खालामजालायलायनो बासि जालायलायो आङो। आरो सासेया होनदों बेबायदि थाब्ला गथायनानै होनाय बायदिसो नुयोनो। What? Bro, what are you talking about, man? जाथोले मानसिफ्राबो साला उनथिंनिफ्राय बे खिबुखौ लाबालाय बे गथायना होनाय बायदि नुखागोन दा। फाग्लासो दानि जुगावबो बेफोरबायदिखौ नायखायोना मिथिखायो आरो बिथां बिनानावा गाज्रि दा मोनसे दे आं बे भिडिअ बानायनायखौ नुदोंब्ला आं बे भिडिअखौ नुदोंब्ला आरोना। अ माने नों मोनखांबायबो ना? नों मोनखांबायबो। ओंखायनो माबायदिया गथायनानै होनाय माबायदि स्टाइल थाना होनाय डिजाइन थाना होनाय बेफोरखौबो मिथियोना? माने नों मोनखांनायखाय माबायदि गथायना होनाय जायो बेखायनोसो नों बुंनो रोंदों आंखौहाय बेफोरबायदि। कौन है ये लोग? कहां से आते हैं? आं फटकसो खेबगासिनो दंमोन। सासे मानसिखौ आं फटकसो खेबगासिनो दंमोन बेयावनो खिथुनिफ्राय फटक खेबदों बियो आंखौ। बे खिथु खाथिनिफ्राय खेबबाय नालाय खिथुखौ गिदिर नुखागोन। बे फाग्ला बिदिजों जायो। आरो खुग्लुबनानै खेबबाय नालाय गथायना होनाय बायदिखौलाय नुखागोन। मस्त जोक मारा रे ये हंस रे हलकट हंस। खारन नोंहा मोनखांबाय नालाय माबायदि गथायना होयो बेखौ नों मिथियो बाबु ओंखायनोसो बुंनो रोंदों। मेसेन्जाराव फैनानै मालायफोरखौहाय बेफोरबायदि बखिनो नाङा। बुंनोबा भिडिअ बानायनानै बुं। समझ रहे हो? नोंसोरहा जुदि बुंनो गोहो गैया जेबो लाब गैया होनबा बिदि सिरि मालायखौ बखिखुमानाय सोरनिबा आगोलाव रोनाव खुमालाबायनाय। आङो होनखायो बयबो सिख्लाफ्रानो रेन्डि जाया बयबो सिख्लाफ्रानो गथायनानै होग्रा जाया मिथिबायना? यही नहीं अभी और सुनिए। बे खोथाखौ आंल' नङा बयबो बुङो।
खारन जों बाहेरायाव थायो बेलेगावहाय जोङो मावनानै जायो बेलेगाव थाबानो जे रेन्दि फाननानै जाग्रा बेफोरबायदि नङा खोथाफोरखौ एसे सानै हयै सोलों जानो हागौ नोंसोरहा मालाय ना बिराद अनजायो बिमा बिफाफोरा गोजानाव थोनहरा बिमा बिफाफोरा गावबा गावनि खामायनाय फैसाफोरखौहाय नोंसोरनो होयो जानो हागौ खिन्थु जोंना न'खरावहाय गिदिर फेमिलि मेम्बार्सआव फिसाफोर गिदिर गैया हिसाबै ना जों हिनजावफ्रासो गिदिरफोर हिसाबै जोंनो माबा मोनसे सोलोंनानै गोजानावहायबाबो फैनानैहाय मावनानै जायो आरो ना समझ रहे हो समझ रहे हो आप? सोलोंबाय हिसाबैलाय मावनानै जानांगौ गावबा गावनि दायित्वखा ओरैनो बेखारावथ' सोलोङाखै माबा मोनसेथ' सोलोंदों मावनानैथ' जादों थ' बेनोसै नोंसोर माबायदि नुयो नुलांबाय थादो थ' लोगोफोर जियानो जा नोंथांमोनाथ' भिडिअखौ बे बिनानाव बुंनाय बाथ्राखौ नुलांबाय नङा होमबा माबायदि बुंमारदो आथिखालनि जुगावथ' गोबां मानसियानो बेफोरबायदिसो नोजोर होखायो बांसिनानो नङा होमब्ला थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला प्लिज अननानै लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामदो आरो जोबनायाव नोंथांमोना अननानै आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय लोगोफोर